Hello friends, बरायबाय फिन खनसेबाव Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा फाइनाली सेंट्रल बेंकनि आन्डाराव 3000 भेकेन्सि बेनि सायाव डिटेल्सखौ लाबोफिनदों आरो लोगोसे नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन। दा बिनि साइडा सार्भारा डाउन जादोंमोन, दा बिनि थाखायनो भिडिअआ प्राइभेट जादोंमोन टेक्निकल इशुनि थाखाय। स' बेयाव नोंथांमोना डिटेल्सखौ मोनफिनसिगोन। बेनो जाबाय अल इन्डिया 3000 भेकेन्सिस एप्रेन्टिस ओंखारदों सेंट्रल बेंकनि आन्डाराव। नैबे अफिसियेल लिंक आरो बेयाव फैबानो नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन। नाथाय साइडा एसे बिजि दङ आरो जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो आं नोंथांमोनजोंहाय भिडिअ खालामबावगोन फिन खनसेबाव माबोरैहाय मबाइल एप्लाइ खालामनो हायो। दा गोबाव खालामा जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन। दा बे जाबाय जोंहा अफिसियेल नटिफिकेसन सेंट्रल बेंकनि आन्डाराव एप्रेन्टिस पस्ट ओंखारदों जेराव नोंथांमोना एंगेजमेन्ट जानानै थानो हागोन। स' बिनि डेटआ जाबायमोन अनलाइना, नाथाय पस्टआ दङ 3000। बेनिफ्राय लिंकआ सार्भार डाउन जादों। लास्ट डेटआ 6 मार्चसिम दङ आरो एग्जामा थाब जागोन 10 मार्चआवनो नोंथांमोना जब जागोन। अके, बेयाव नोंथांमोना मार्चआवनो एंगेजमेन्ट जानानै थानो हागोन। स' जायफ्रा ओरैनो दङ बेकारि दङ नोंथांमोना जेबो मोनाखैबा एप्रेन्टिस खालामनो हागोन। 3000 पस्टआ दङ। बिनि गेजेराव अल इन्डिया भेकेन्सिस, नाथाय जोंनि आसाम स्टेटआव 70 भेकेन्सि दङ जेराव एसटिबो दङ। दा बेयाव नोंथाङा एप्लाइ खालामनोबा बेसेबां बैसो नांगौ, बेसेबां फरायनाय नांगौ जों बेखौ नायगोन। दा बैसो होनोबा बेबादि डेट लादों, नाथाय 18 निफ्राय 33 जोंनि एसटि एससि केन्डिडेट्सआ एप्लाइ खालामनो हागोन। नर्मेला 28 इयार्स। दा बेनिफ्राय डिग्री पास खालामनाय लोगो लोगो हागोन, जेबो पार्सेन्ट नाङा। अके, स' डिग्री पास खालामबानो नोंथांमोना बेयाव हागोन, जेबो पार्सेन्टनि गोनांथि गैया। बेनिफ्राय मोनसे लिरदों गाइडलाइन्स, बेनो जाबाय केन्डिडेट्स शुड हेभ कमप्लिट होनना बुंदों जे नोंथांमोना आफ्टार 31 मार्च 2020 नि उनावहाय डिग्री पास खालामनाय जानांगोन। अब्लाथाय बे पस्टआव इलिजिबल जागोन। एंगेजमेन्टआ 1 इयार एबा नोंथांमोना 1 बोसोर बेयाव मावनो मोनगोन। आरो लिंकआ बेनो अनलाइननिया, लिंकआ एक्टिभ जाफिनबा आं भिडिअ खालामगोन। दा फार्स्टआव अनलाइन एग्जाम जागोन, CBT जागोन, एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना दा सिलेबासखौ नायना लादो। बेनिफ्राय फार्स्टआव एग्जाम, बेनिफ्राय सेकेन्डआव लकेल लेंगुवेज टेस्ट नायगोन, जेरै एसामिस बर'खौ नोंथांमोना बुंदों। एन्ड क्लास 8 फार्स्ट एन्ड फार्स्ट HS पास डिग्रियाव ML थानांगोन एबा बर' साबजेक्ट एबा लकेल लेंगुवेज मोनसे प्रुफ थानांगोन, अब्लासो बेयाव नोंथांमोनखौ सेलेक्ट खालामगोन होननानै बेयाव बुंदों। एंगेजमेन्टआ नोंथांमोना 1 इयार बेयाव मोनगोन। अके, समजों लोगोसे बारायबा मोजां, नाथाय नोंथांमोना फार्स्टआव 1 इयार हिसाबै लादों। एन्ड बेनिफ्राय भेकेन्सिया बेसेबां दङ जोंनि बे सेन्ट्रेल बेंकनि एप्रेन्टिसआव जों बेखौ नायगोन। दा सेलारिया नोंथांमोना 15,000 पार मान्थ, दान बान्था 15,000 नोंथांमोना मोनबाय थागोन। आरो केजुवेल लिभबो दङ, नोंथांमोना क्रेडिट जाबाय थागोन। दानफायाव 1 एबा 1 एड जालांबाय थागोन नोंथांमोननि लिभआ। स' बिनिफ्राय दायो जों नायनोसै भेकेन्सि। दा भेकेन्सि होनोबा स' नोंथांमोना भेकेन्सियाव फैनांगोन। बेनो जाबाय नोंथांमोना आसाम स्टेटआव नायनांगोन। स' आसाम स्टेटआव भेकेन्सि दङ नोंथांमोना बरपेटा रडआव 33, गुवाहाटियाव 18, बेनिफ्राय आपार आसामाव 19, इस्टआ बिथिं दङ 7322 दङ, बेनिफ्राय आनरिजार्भबो दङ बेयाव। बेखौ नोंथांमोना नायनानै जाहाथे एप्लाइखौ खालामो पस्ट वाइसआवहाय एबा जन वाइसआवहाय। दा बेनोमोन दिनैनि सेन्ट्रेल बेंकनि एप्रेन्टिस पस्टनि सायाव डिटेल्स भिडिअ। बेनिफ्राय लिंकआ एक्टिभ जाफिनबा आं नोंथांमोनजोंहाय भिडिअ खालामगोन, जाहाथे नोंथांमोना मबाइलाव बोरै खालामो नायनानै A to Z खालामनानै लानो हायो।